आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आं दा नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनो नागिरदों। आं दा मा जागासिनो दङ नोंथांमोना मिथिखागौ बर'नि ओंख्रिया मा नारजि अनला नाफाम खारै बायदि नङा होमबा। दिनै आङो नारजिजों अमा बेदर खारै संदों। नै नुदोंना नोंथांमोना कमेन्ट खालाम सोर सोर माबायदि मोनो जानो नारजिजों अमा बेदर मेजेम। आं बिगुरखौ जाया, बिगुरा खोमानो थैयोना ओंखायनो जानो बायो आं। सिगां जायोमोन दा जानो बाग्रा जाबाय। सिगां बिराद बेदर जायोमोन ना दा बारा जाला। लुगैदों खोमा सोरबा जानो ओंखायनो गोरलांबाय। अनला होनबाथाय बिराद एक नम्बरथार आंनि नारजिजों अमा बेदर। बिराद ओंखाम जाखायो आङो। आं ओंखाम जानायखौ बिराद गिखायो। नै मोजां एसेनोसै। कमेन्ट खालामदो सोर सोरनि थाखाय बे नारजि अमा बेदरा फेभरेट। थेंक इउ फर वाचिं।